जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जथायै जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि माखासे मावनो गोनां हाबाफारिखौ जाहाथे थाबैनो मावफुंजोबनो हायो, BTR दफाखौ जाहाथे थाबैनो सुफुंजोबनो हायो आरो बेनि थाखाय सरकारखौ प्रेसार होनो थाखाय माखासे गोनांथार सावरायनाय जायो। आरो जोंनि जिहेथु थांखिफ्रा जाहैबाय, आसामाव जेसेबांनाखि बर' सुबुंफोर दं, बे बर' सुबुंफ्रा जाहाथे BTR आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जाहाथे बयबो एक'मडेट जानो हायो, बेनि थाखाय थांखि लायो। आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामिफोरखौ थाबनो सोसनजोबनानै समस्ति दानानै थाबनो इलेकसन फाथिनांगौ होननानै गभर्नमेन्टखौ प्रेसार होनाय आरो बेजों लोगोसे काउन्सिलखौ मोजाङै सामलायनो थाखाय जाहाथे बेनि थाखाय फान्डिंनि बेबस्था लानाय आरो माखासे जोंनि बाउन्डारि एक्सटेनसननि टाइमखौ जाहाथे थाबैनो मावफुंनो हायो, बेजों लोगोसे जोंनि 6.5, 3, 6.3 जिथु क्लस दं, 6.3 क्लस, सरकारा स्कुल लानाय, बेनि सायाव सरकारखौ नारसिननो थाखाय सावरायनाय जायो आरो माखासे थांखि लानाय जायो। आरो जों मोनसे थांखि लादों जथायै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जथायै आसामनि गिबि मन्थ्रि लोगोसे सोलोंथाइ मन्थ्रि गासिखौबो खेबसेनो जयै लोगो हमनानै जाहाथे गभर्नमेन्टखौ बे काउन्सिलखौ थाबैनो मोनसे गोख्रों मोनसे काउन्सिल दाना होयो, बिनि सायाव नारसिननो थाखाय, बेनि थाखाय सावरायनो थाखाय आरो स्कुलफोरखौ जाहाथे प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय सरकारखौ नारसिननो थाखाय मोनसे थांखि लानाय जायो।